दा बिटिसिनि आउटआव मा खालामनांगौ बिदि रंजालायनाय जाखो एसे फोरमायना होदो। बिथांमोननि बिटिसिनि जि देरहासार बेहाय जोंबो दिनै फुरथि खालामदों। बेनि जाहोनानो जाहैबाय गोदोनि मैखोम सासे माने बिएलटि समनि हाथियार लानानै दावहा नांख्रुबग्रा नङा होमब्ला जोङो बेखौ मोनफुंनो थाखाय जोंहा बिथांमोन जेननायाव जोबोद रंजानाय दङ। बेनिखायनो जोङो बे समाव आंनि उनथिंजायनि बिथिं नुहुरनाय गासैबो जोंहा बिथांमोना जाहैबाय गोदोनि बिराद सोमावसारग्रा दङ आरोना बिसोरो जाहैबाय माखासे बेल्टिफोर ओमफ्राय माखासे एक्स बेल्टि गासैबो जमा नांनानै थांनाय माने बिटिसि हाग्रामा बिथाङा देरहानायनि थाखाय बिथांमोना माखासे सेरिमनि मोनसे रंजाथाइ फोरबो फालिगासिनो दं आरोना बिथांमोना बेखौनो नोंथांमोननिसिम एसे देखायनो होननानै जोंनि जायगायावबो बा जोंनि जि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग नोलोबारि एरियायावबो माबायदि देखायदों नोंथांमोन एसे नायलांनो आरोना नोंथांमोना बेखौ नोंथांमोन एसे देखायनो होननानै फैनाय जादों नोंथांमोना नायलांबाय लागावना हो बमा गिदिरलै नोंथांमोननि नोलोबारि एरियायाव बे बिथांमोना जाहैबाय गोदोनि मस्थ' दावहारुफोर दै नुदों बेस्राफोरा एकदम बोरायलायबाय दासिम माने अबस्थायानो गैला नङा होमबा खोमायाव थुबानो जेबो जायालै बिथाङा माने गोदो एकदम गावलायग्राखाय बमा फिसा फिसौखौ जेबो मोनालै नङा होमबा आखायाव लाना गावनो हायो खुगायाव अरनानै गावग्राव दं बेयाव गासिबो हाथियारजों गेलेग्राखाय बिखासो जागोनलै दा जागोन र' गावबाय था नै रंजागासिनो बे हाद्रि गुफुंलायदोंबा हाद्रि गुफुंलायनांगौलै बमा ओरै खाथि थाब धेमाजि धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग जय जय हाग्रामा महिलारि सान जय मा बमाब्रावलाय Kamera gaवस्रालाङोलै बाला बिदि बमाजों इन्टारेस्ट जायालै गोजौआव गाखोनो गावगासिनो गैलाबो बमाया जोब्बाय
जा बिफिबा देरहानायनो जा बिफिबा देरहानायनो बे गिबि गिबियाव नोंथांमोननि नैबे जायगाखौ खोन्थाग्रोगोन बे जायगाया जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गगामुग हालाम लोगोसे नोलोबारियाव आरोना बे बिटिसि नङा बिटिसि नङाब्लाबो बेवहाय माने गोबां दाख्लैनि बिटिसि इलेक्सनाव जानानै थांनायाव माने नैबे गोदोनि माने माखासे दावहारु हान्जा माने जोंहा बिएलटि लोगोसे एनडिएफबि बिथांमोना गोबां माने रंजादों आरोना बे रंजानायखौ नोंथांमोननो एसे फोरमायनो होननानै थ' मा खारनाव बेबायदि रंजाखो माबायदि बिटिसिनि बाहेरायाव बेबायदि रंजादों नोंथांमोन एसे फोरमायनो होननानै बिथांमोना बेखौ लेंहरनायखाय नोंथांमोननि सिगाङाव एसे देखायनो नागिरदों आरोना थांनानै नायलांदों थ' बिथांमोना माखासे फंनैसो बाथ्रा माने एसे रायजोफोरनो फोरमायनो नागिरदों नङा होमब्ला बे रायजोफोरनो फोरमायनो नागिरदों बेयाव माने आउट अफ बिटिसियावबो माने मा खारनाव बिदि रंजालायनाय जाखो जोंहाथ' माने बिटिसिनि आन्दारावबो नङा होमब्ला बिटिसिनि गेजेराव आन्दाराव गोग्लैनायनि खुनु सम्भाबनायानो गैया नङा होमब्ला थ' बेबायदि बेलायावबो बिथांमोना माने जोंनि नैबेयाव गोबां रंजादों गोदोनि माने बिराद दावहारु हिसाबै नङा होमब्ला थ' एसे खारनखौ खोन्थादों जोंहा आफादगिरिया मा खारनाव बेबायदि रंजाखो जोंहा आउट अफ बिटिसियावबो बिदि नङा होमब्ला ओरैनोथ' इलेक्सना बिटिसियावसो नङा होमब्ला दा बिटिसिनि आउटआव मा खारनाव बिदि रंजालायनाय जाखो एसे फोरमायना होदो साबायखर थाबाय नोंथांसिम दा जिहेतु जोंखौ सोंदों दा जों दिनै बेहाय मानो जों दिनै बिथांमोननि बिटिसिनि जि देरहासार बेहाय जोंबो दिनै फुरथि खालामदों बेनि जाहोनानो जाहैबाय बिथां हाग्रामा महिलारि सारा कल बिथाङा बिटिसिनि अनगायैबो बिटिसिनि बाहेरनि रायजोफोरखौ गोदो बिथाङा जथेस्थ' नायोमोन अनहरोमोन आरो बिथां गैयै समाव जि 5 बोसोराव जोङो माने बिटिसिनि बाहेरनि ओनसोलनि बर' रायजोफोरखौ जों रावनिफ्रायबो बिटिसि मामानिफ्राय जोङो जेबो अननाय मोनहरामोन जोंहा दा भबिष्यत जोंहा फोथायनाय दं बिथाङा जोंखौ नायहरफिनगोन आरो जों बिथांनि देरहासारनायखौ जोङो बे बिटिसिनि बाहेरनि जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग हालामनि रायजोफोरा जोबोद मोजां मोनदों गोजोननाय थादों बेखायनो जों बे खुसियाव दिनै रंजादों आरो बिथांखौ जोङो जोबोद साबायखर बावहरदों बिथांनि देरहानायखौ बिथांजों लोगोसे गासिबो देरहानायफोरखौ जोङो जोंनिफ्रायनो गोसो गोथारै बिथांमोनखौ माने साबायखर बावहरनाय जाबाय ओरैनो बेवहाय मोनबेसेसो आफाद दं जेनेबा जों दिनैयाव जों जाबाय जों एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आरो लोगोसे जोंहा एक्स एनडिएफबि दं आरो लोगोसे इयाव जोंहा बिपिएफ सापर्टनि मानसि दं आरो लोगोसे बेहाय गोदानै दाजानाय दानि जिथु बर'नि राजनिति दोलो राजनितिक माने जि रिजनेल पार्टि दादों बिपिपि बिनिबो दं आरो इभिपि एफनिबो गासैबो जों ज' जानानै बेहाय दिनै रंजादों जेनेबा मोनसे रंजानाय मोनसे फोरबो फालिगासिनो फैबाय थानाय समाव 2026 इलेक्सनाव 2026आव जेनेबा नन बिटिआर बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन बेनि सोमोन्दै जों बेखौनो बुंगोन जोङो जाय गभर्नमेन्टआनोखि जाय सोरखारानोखि जोंनि बे दानि कसारि काउन्सिल बेखौ बिथांमोना इलेक्सन फाथिगोन आरो जोंनि जि समस्या बे समस्यानि बर' बिटिसिनि बाहेरनि बर'फोरनि जाय राजनिति दोलोआनो खामानि मावगोन बिथांमोननो जोङो हेफाजाब होगोन होनना जों सानो बेनो जोंनि बुंनो गोनां बिटिसिनि बाहेराव दा बे समावनो बिथांमोनाव आं मोनसे सोंबावसै नङा होमबा जोंहा एक्स एनडिएफबिनिफ्राय सोरबा दङ नामा बेवहाय थ' बेबायदियाव माखासे जोंहा नैबे आनसलिक नङा होमबा आनसलिकनि एक्स एनडिएफबिनि आफादगिरि ना थ' बेवहाय नोंथांमोना गोबां गोदो माने दावहा नांबोबाय जमा ज' दावहा नांलायनाय नङा होमबा ओमफ्राय बेवहाय माखासे नोंथांमोननि दैदेनगिरि बा सोरबा माने बिथांमोनानो बेवहाय जेनबाय नङा होमब्ला बे जेननायाव नोंथांमोनहा एक्सुवेलि दुखु जानांगौमोन नङा होमबा थ' नोंथांमोना जे बेयाव रंजानाय मोनदों नङा होमब्ला खारनखौ एसे फोरमायना होनो हागोन नामा बे समाव नोंनिसिम गोजोननाय थाबाय दा बे खेथ्रआव जोंहा किसु बहुद दुखु मोननाय दङ जोंनि थाखाय जि मोननांगौ फिथाइ जोङो बेखौ मोनफुंनो थाखाय जोंहा बिथांमोन जेननायाव जोंहा जोबोद रंजानाय दङ बेनिखायनो जोङो हाग्रामा सारनिसिम जोंहा जोबोद गोजोननाय जासिहरबाय बिथाङा जेन जोंनि खामानिफोरखौ जेन मावफुंना होगोन जोङो एक्स एनडिएफबि आङो बिथांखौ आंनिफ्राय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जानानै आङो गगामुग हालामनि जानानै बिथां हाग्रामा सारनिसिम गोजोननायखौ बावहरनाय थाबाय फैबाय थानाय समाव आसा खालामनाय जाबाय नङा होमबा नोंथांमोनखौ माबा मोनसेब्लाबो मदद खालामगोन होननानै नङा होमब्ला जोंनि सायाव जोंहा गेदेर फोथायनाय थाबाय आरो बिथांमोना फोरमायबाय गावसोरनि साननाय हनायखौ नङा होमब्ला बे समावनो माने गोदोनि मैखोम सासे माने बिएलटि समनि हाथियार लानानै दावहा नांख्रुबग्रा नङा होमब्ला ओमफ्राय हाग्रामा सारमोननि बिथांमोना एकदम बुहुद फेनमोन नङा होमब्ला दाबो फेन नङा होमब्ला थ' मा बुङो दिनैनि बेलायाव हाग्रामा सारा देरहानायनि बेलायाव बे समाव
नोंथांमोननिसिम गोजोननायखौ बावग्रोबाय जोंहा गेदेर रंजानाय बेनो बोसोरबाया जोङो डिक्लेयार जाना थानायबो दंमोन दा आरो लोगोसे दानो बिपिएफ सरकार फैफिननायजों लोगोसे मोनसे रंजानाय दं खारन बाहेरनि बर'फोरखौ नायहरग्राया जोंना हाग्रामा महिलारिया सिगां बहुद सहाय खालामदोंमोन बेनिखायनो नैबे समाव आरोबाव बे बिपिएफ सरकार फैफिननायखौ जोंहा गेदेर आरो बिथांमोननिसिम जोंहा वेलकाम दङ बहुद गोजोननाय दङ आरो माखासे मावनो गोनां दङ खामानिफोर गथाय खामानिफोरखौ मावनो आसा दङ बेखौनो जोङो फोरमायो ओमफ्राय बे समाव माने जिहेतु माने हारिनिसो समस्या नङा होमबा जिहेतु हारिनिसो समस्या जोंनि बर' समाजनिसो समस्या नङा होमब्ला बेयाव जेबो लुखा साफा गैया नङा होमबा दा बिटिसिआव बिपिएफ इउपिपिएल बिदि देरहाबाय नङा होमब्ला सोरबा देरहाबाय थ' जोंनि नैबे आउट अफ बिटिसिआवबो बेबायदि बिसोरनि माबा मोनसे लाबोनानै बिदिनो हमना ला बिपिएफ नालाय बिसोरनि पलिसि लानानै माबा मोनसे प्लेन दं नामा जोंनि बेवहायबो ओरैनोथ' जों मिथिगौ गासैबो बिटिसिनि बाहेरावबो हाग्रामा महिलाया गोबां खामानि मावदों जेरै बड'लेण्ड भबन नङा आं बेखौ होनाखै जेनेबा आउट अफ बिटिआर जेनेबा आउट अफ बिटिआरावथ' जानो गोनां इलेक्सन फैगासिनो दं नङा होमब्ला थ' बेखौ लानानै बिसोरनि माबा मोनसे एसे एनै हमना ला बिपिएफनि माबा बिदिनो माबा मोनसे लानानै बेवहाय माबा मोनसे गोदान दागोन नामा हान्जाफोर दागोन नामा बिटिसिना एक्सट्रा बिटिसिनि बाहेरना एक्सट्रा जागोन आदसा नङा होमबा बेखौ लानानै जोंहा माखासे सिमां दङ दा बिपिपि मोनसे राजनिति दोलो दानाय अलरेडि दाखाबाय आरो अलरेडि दा फैगोन इलेक्सनाव जोङो बे सम आरो बोथोरखौ लानानै जोङो माबोरै हाबाफारि मावनांगौ जोङो बेखौ हाग्रामानि सापर्ट खालामो आरो हाग्रामा जिन्दाबाद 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 हाग्रामा जिन्दाबाद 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 हाग्रामा जिन्दाबाद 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 हाग्रामा लं लिभ हाग्रामा लं लिभ हाग्रामा लं लिभ हाग्रामा सारनि जय जय हाग्रामा सारनि जिन्दाबाद जिन्दाबाद बेवहाय रंजानाय फोरबोखौ बिथांमोना क्लियार खालामना होबाय नोंथांमोननोबो गासैबो फोरमायना होबाय बिथांमोना मा सानदों माबायदि माने मोनदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरब्ला जाबाय आरोना दिनैनि रंजानाय फोरबोखौ आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनो सानबाय